ว่าआदारानो गैला आदार नागिरहैबाय बिसोरो गोथां गोथां जाजोबमोनदांहाय हाब गारांखौबो माबा एसे साबसिन खालामलायबावदोंसो नङाबा एकदम केरासिन लोंनाय बायदि खोनाखाथारो केरासिन लोंनानै गायनाय बायदि खोनायो नै आदारानो गैला आयै गैलायलाजोब्बाय नै गोजौआव थाखोसे आरो गाहायाव थाखोसे आरो नै ओरैबो माबार होफैद' ओरैखौ खारन होदों एसे गोरलै गोरलैसिनि बेहा आदार नागिरदों नै आइयो गाबोन समफोरनो मोनसिगोन नै आदार नागिर